गिबियावनो जों खुलुमग्रोबाय जों दिनै दंफैयो जोंनि खाथि रायजो मेघालय रायजोआव जोङो दंफैयो जोंनि मेघालयनि बायदि मोनसे शिलंनि थावनियाव जोङो मेघालयआव हाबफैनाय गासैबो बर'फोरखौ जों लानानै जोङो मोनसे सावराय जथुम्मानि जोङो लाफैदोंमोन खमियाव 1000 जोंसो बर'फोर बेयाव जोंजों लोगोसे सावरायनायाव बिथांमोना बाहागो लाफैदों जोंनि मेसेजआ बिराद क्लियार जोङो मानव गेदेर बर' सारनि इउपिपिएल पार्टिनि दैदेननाय मोनसे मेसेजखौ जोङो लानानै जोङो बेयाव हानजाजों सफैदों बिराद मोनसे मोजां मेसेज जोङो मोनो बड'लेण्ड रायजोनिफ्राय थाफैनाय साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मेघालयआव दङब्लाबो बिथांमोना बड'लेण्डनि आथिखालाव सोलिबाय थानाय बिसायख'थिनि बाथ्राफोरखौ लानानै मोजां रोखोमै बिथांमोना स्टाडि खालामगासिनो दङ बिथांमोनाबो थिरांथा लादों आरो खोथा होदों आरो जोंखौ बुंहरदों मानव गेदेर बर' सारनो मोनसे फोथायनायखौ खोन्थाहरनो होदों जे जेसेबां बर'फोरा बेयाव दङ मानव गेदेर बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल पार्टिनि बिथांमोना फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएल ट्रेक्टरनोनो बिथांमोना भट होनो थाखाय साखाफारा जानानै दङ जों गोजोननाय मोन्दों बिथांमोननियाव जेबो मा बुङो बेखौ डिमान्डस गैया बिथांमोना प्रमद बर' सारनि दैदेननाय आरो थांनाय 5 बोसोराव बिथांमोना जाबायदि बड'लेण्ड जौगाखांनायनि बिथिङाव मोजांनिफ्राय मोजांसिन खामानिखौ बिथाङा मावनानै जाथि जौगाहोनाय समाज जौगाहोनायाव गोदोरथार अबदान बिथाङा होलांबाय माखासे आरोबाव मावनो गोनां दंबावो बैफोर मावनो गोनां खामानिखौ फिन खनसेबाव मानव गेदेर बर' सारनोनो बिथांमोना पिपल्स मेन्डेटखौ होनानै बिथांखौ सिट खालायनानै जाहाथे आद्रा थानाय खामानिफोरखौ मावनो थाखाय सुबिदा मोनसे होगोन बे होगोन सुबिदाखौ लानानैनो बिथांमोना दिनै थुबुरै बेयाव ज' जाफैदों आरो रायज्लायनाया बिराद मोजां बयबो खुसि खुसियै फैदों बिथांमोना बयबो माने एकदम जान्थि खालामनानै फैदों खुला खुलियै बुंदों जेबो थाखुमानाय गैया बिथांमोना बे इउपिपिएल पार्टिनि ट्रेक्टरनि सुबिदायावनो बिथांमोना भटखौ होदों मोनसेबो बिथांमोननि इउनाइटेड मोनसे डिमान्डआनो जाहैबाय मानव गेदेर प्रमद बर' सारा सरकाराव जिहेतु फैखागोन आरो फैनो थाखायनो बिथांमोनाबो साखाफारा जादों शिलंनिफ्राय थांनानै बिथांमोना जिहेतु भट होगोन मोनसेल' डिमान्ड दङ जाहाथे सरकार फैखांनायनि उनाव मेघालयाव बर'फोरा गोबांफोर स्टुडेन्टजों लोगोसे साख्रि मावनायजों लोगोसे माखासेफोरा हाजिरा खामला मावना जाफैनाय दङ माखासे बेमार नायनो फैनाय बर'साफोर दङ बिथांमोननि थाखाय मोनसे बड'लेण्ड गेस्ट हाउसखौबो बिथांमोना डिमान्ड खालायदों आरो जेबो गोदोर डिमान्ड गैया आरो जों बे मेसेजखौ जोङो बिराद क्लियारलि जोङो लादों आरो मानव गेदेर बर' सारनो जों बेखौनो फोरमायहरदों अनारेबल चिफ सार नोंथाङा जिहेतु सरकाराव फैखागोन आरो सिट जाखागोन जेब्ला नोंथाङा बे मोनसे बर' रायजो राजाफोरनि मोनसे हांख्रायनाय आरो बुंनांगोन जाहाथे नोंथाङा मावफुङो आरो बेखौनो मिजिं थिनानै जोंबो सारखौ जों खावलायहरो आरो नोंथांनि मोजां देहा सावस्रि आरो नोंथाङानो सरकाराव फैफिनदों इउपिपिएल पार्टिया हिउज मार्जिनाव सरकारखौ देरहानो हाथों आबसुलेट मेजरिटि मेजिक नाम्बार लाना सरकार जानो हाथों बेनि थाखाय जों बयबो खामानि मावदों आरो मावलांगोन इउपिपिएल लं लिभ प्रमद बर' लं लिभ थेंक इउ स' माच